মোৰ এটা উত্তৰ থাকিব ডিপিএফ দল বৰ্তমানৰ যেটো পৰিস্থিতি এই উপনিৰ্বাচনৰ পিছত এটো আৰু দল হিচাপে নাথাকে মোৰ चन्दन ब्रह्म भार्सेस हाग्रामा महिलारी बिथां सारमोननि गेजेराव जाय महायुद्ध जागासिनो दङ बाय इलेक्शन आरो गावबागाव पार्टीखौ लानानै बेखौ नोंथांमोना मिडियायाव नुगासिनो दङ नैबे दिनैनि भिडिअ माखासे नोंथांमोन नुनो मोनै एक्सट्रा खुरि भिडिअ आङो होनो नागिरदों भिडिअ क्लिप्स जेराव चन्दन ब्रह्मआ बिपिएफ खौ नैबे बाय इलेक्शननि उनावनो थानाय नंला होनदों आरो हाग्रामा महिलारी बिथाङा जे खोथा बुंदों बेखौ मोगथाङाव जानाय मालाबा नुफेरदों नामा होननानै बिथाङा रिपर्टारफोरनि सिगाङाव उल्था प्रश्न खालामदों नाथाय नोंथांमोना हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ मा बुंदों बेखौथ' नोंथांमोना नुनो मोनबाय स्कप होनाय मा होनायखौ नाथाय नैबे आं जेखौ बुंदों चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ गोगोम जावबाय आरो बिपिएफ थाखानाय नंला बाय इलेक्शननि उनावनो बेयो मोगथाङाव जानो थांगासिनो दं होनना बुंदों बेखौ आङो जोबनाय फारसे होनो थांगासिनो दं बेनि सिगां नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायगोन हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं उफ्रा इलेक्शनखौ लानानै जोंनि रिजनेल दल आरो नेशनेल दलफ्राबो गोबां दावहा नांनायखौ जों नुनो मोनदों मिडियायाव बेनि गेजेराव जायफोर खोथाखौ जैतुमानि कथा बिलाक चन्दन ब्रह्म दाङरिया कइसे दा बियो थारैनो नंगौना नङा एक्चुअली व्हाट हेपेन इनसाइड सिङाव मा जानानै दं खोथाफ्रा बेखौ नोंथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों मिथिनो मोनगोन थारैनो बिपिएफ पार्टिया चन्दन ब्रह्म बिथां हब मन्त्रि सार बुंनाय बादि नैबे उफ्रा इलेक्शननि उनावहाय जोबनो थांगासिनो दं नामा जाय बिपिएफ पार्टिया बिटिसिखौ 17 बोसोर सासन खालामबाय इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां डेभेलप खालामबाय लोगोसे सुपार स्ट्राक्चारावबो डेभेलप फैबाय लामा दालां ब्रिज बायदिसिना खालामबाय गाव गसंथाबोबाय हानायखिनि गोहोखौ लानानै गाव खुंथाय गोहोखौ लानानै हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव बिटिसिआव कुनु गुबुन दोलोखौ हाबहोआखै गावनो राज खालामदों दिनै बेबादि मोनसे शक्तिशाली इमान शक्तिशाली दल हिसाबै जाय टका बिपिएफ दले आहि टका बाय इलेक्शनत पिछते हेक हो যাব बे बाथ्राया थारैनो साननो गोनां बाथ्रा आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो चन्दन ब्रह्म बिथाङा जे बुंदों बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो थारैनो जोबमारगोन नामा लोगोसे हाग्रामा महिलारी सार बुंनाया खोथाया मोनसेबो मोगथाङाव जाफुङाखै शिफ्ट जागोन बे गभर्नमेन्टआ बायगोन होननाय खोथाया दिनै जाफुङाखै होननायखौ लानानै बिथाङा गोगोम जावदों बिथां हाग्रामा महिलारी बिथांखौ नाथाय हाग्रामा महिलारी बिथां सारानो बिथांखौ डेपुटि चिफ सिगाङाव केबिनेट मिनिस्टार आरो एमपि फोरनिबाबो टिकेट टुकेट होनानै केन्डिडेट खालामबोदोंमोन मोनसे नङा मोनसे स्कप होनानै मिनिस्टार खालामबोदोंमोन डेपुटि चिफ खालामबोदोंमोन नाथाय बेखौ बिराद जावबाय बियो नाथाय दिनै हाग्रामा महिलारी सार बुंनायानो मोगथाङाव जाफैगासिनो दं थारैनो बिथाङा इउपिपिएल दोलोनि मथ'खौ बयखौबो सकल जाति जनगोष्ठी लय आगबारि जवा बे खोथाखौ बुंदों नाथाय बिपिएफआबो बयबो जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै आवगायबाय थादोंमोन नाथाय दिनै बिथाङा पार्टी सोलायनानै थांनायनि थाखाय बे खोथाखौ बुंदों थारैनो मोनसे खोथाया आंनि गोसो सिङाव जाखांफैबाय थायो जे इउपिपिएल पार्टीनि थाखाय एबा इउपिपिएल पार्टीयाव थानानैल' गासैबो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बयबो जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै सान्थिनि बाथ्राया
सम्भब जायो नामा पसिबोल जायो नामा BPF-निफ्राय जाथावा नामा बेफोर खोथाया लिरनानै हर कमेन्ट्सआव रायजो राजाफोर स' अब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा गुवारै मा बुंदों हाग्रामा महिलारि बिथां सारखौ खोनासंनानै लादो BPF দল বৰ্তমানৰ যেটো পৰিস্থিতি এই উপনিৰ্বাচনৰ পিছত এটো আৰু দল হিচাপে নাথাকে মোৰ এটা উত্তৰ থাকিব তেখেতে পুনৰ BTCৰ চিফ হ'ব সরকার গঠন কৰিব বুলি কোৱা কথাটো আপোনালোকে কেইবাৰ শুনিল বৰ্তমানলৈকে ইয়াৰ জবাবটো আপোনালোকে দিয়ক আগত নহলে 20 বাৰ মান হল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যেতিয়াৰ পৰা BTCৰ চিফ হল তেতিয়াৰ পৰাই এই আৰু বেছি দিন নাই পুনৰ ময়ে চিফ হম BPF দলে পুনৰ আৰু BTC চলাব এটো কবলৈ গলে 4 বছৰ গল 25ৰ কথা তেখেতে কৈছে আজি কিয় কলে 25ত পুনৰ নিৰ্বাচন খেলি তেওঁ চিফ হ'ব বিচাৰিছে তো গতিকে তেখেতে পুনৰ 25-26ৰ কথা বাদ দিয়ক বৰ্তমান আৰু অতীতৰ পৰাই তেওঁ কৈ আছে যে পুনৰ ময়ে চিফ হৈ আছো তো এই কথাৰ কিবা বাস্তৱতা আছে কেতিয়াবা তেওঁৰ কথা কোৱাৰ বাস্তৱত পৰিণত হোৱা আপোনালোকে দেখিছে তো গতিকে সেমি ফাইনাল বুলি একো কথা নাই আমাৰ কথাটো হল দল হিচাপে জিকিব লাগে জিকি পেলাই ৰাইজৰ আমি কাম কৰিব লাগে নিৰ্বাচন জিকাটো অকল উদ্দেশ্য নহয় ৰাইজৰ অভাৱ অভিযোগ সমস্যাবিলাকক সমাধান কৰাটো আমাৰ দলৰ দায়িত্ব কৰ্তব্য আৰু দলীয় হিচাপে যেতিয়া জিকিব আমাৰ দলৰ প্ৰতিনিধি হ'ব সেই প্ৰতিনিধি বিধায়ক হওক মন্ত্ৰী হওক EM-MC হওক তেখেতসকলে জনসেৱাত ব্যস্ত হ'ব লাগে আমাৰ কথাটো হ'ল এইটো ইয়াত সেমি ফাইনালৰ কথা स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ